सासे फरायसानि थाखाय फोरोंगिरिया गियाननि गुरु फोरोंगिरिखौ इसोरजों समान जायगा होनाय जायो। महाभारतआव एकलव्यआ गावनि आसि बिमाखौ हास'नानै गावनि गुरु द्रोणाचार्यनो गुरु दक्षिणा महरै होदोंमोन। नाथाय आथिखालनि मुगायाव गासिबो उल्था जाजोबनो हमदों। गुरु दक्षिणानि जायगायाव फोरोंगिरिनि जिउ फोजोबदों सासे फरायसाया गावनि फोरोंगिरिखौ गुलि गावनानै बुथारदों। मध्य प्रदेशनि छतरप जिल्लायाव मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। गंसे सोरखारि गोजौसिन गेजेर फरायसालिनि 12 थाखोनि सासे फरायसाया फरायसालिनि गोरायुंखौ गुलि गावनानै बुथारदों। सोमोनांथावदि फरायसाया गोरायुंनि फिसा रायनायनि थाखायनो गोरायुंनि सायाव गाग्लोबो आरो खर'आव गुलि गावनानै जिउ फोजोबस्राङो। बे जाथायखौ खालामखांनायनि उनाव फरायसाखौ बायजोआव ओंखारबोनाय सीसीटीवी फुटेजबो नुजाथिदों। पुलिसआ गाहाय दायनिगिरि छतरप यादवखौ 2 घन्टानि गेजेराव उत्तर प्रदेशनि महोबा जिल्लानिफ्राय हमनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला गोरायुंआ थाखो 12 नि फरायसा छतरप यादवखौ गावखौ सोलाय फिसा गाज्रि खामानि दामाव होनानै बुजायनाय रावजों बुंदोंमोन। बे फंनै रावजों बुंनायनि थाखायनो फरायसाया गुलि गावनानै गोरायुंनि जिउ फोजोबस्राङो।